Hello friends, borebai Bodo Info official YouTube channel big updates hobibai da gabang comments खालामदोंमोन result माब्ला मोनगोन ADRE additional थांनाय बाराव जाय प्राइभेट टेस्ट होदोंमोन एबा स्किल टेस्ट होदोंमोन दा गोबां कमेन्ट्स खालामदों जेब्लासिम रिजाल्ट ओंखारा अब्लासिम आङो भिडिअ खालामना थादोंमोन दा फाइनल ओंखारबाय बेन जाबाय एडिशनल लिस्टआव सो ग्रेड 3 ग्रेड 4 आव 10 पास लेभेल क्लास 8 पास लेभेल डिग्री पास लेभेल एबा एचएस लेभेल सो नोंथांमोना बेवहाय नायनो हासिगोन डाउनलड खालामनानै सो बिनिफ्राय WhatsApp ग्रुपआव नोंथांमोना गासैखौबो शेयार खालामगोन जस्ट एग्जाम्पल महरै जों बेयाव भिउ खालामगोन जे सोर सोर मोनमारखो जों फार्स्टआवनो जों भिउ खालामबाय ग्रेड 4 पोस्टआव जेरावनोखि 10 पास लेभेलाव एचएस पास लेभेलाव जुदि नोंथांमोना स्किल टेस्ट होना दोनदोंमोनब्ला एबा भाइभा टेस्ट होदोंमोनब्ला सो नोंथांमोननि लिस्ट ओंखारबावबाय एडिशनल लिस्ट दा बेयाव नै नोंथांमोना मोनदों ग्रेड 4 हिसाबै 10 पासनिफ्राय नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामदोंमोन एचएस पास लेभेलसिम देन बे जाबाय नोंथांमोनाहाय क्लास 8 पास ग्रेड 3 गासैबो ओंखारजोब्बाय बेयाव खायसे खायसेनि नाम दङ सो नोंथांमोना सार्च खालामबानो जाबाय बेनिफ्राय सो डिपार्टमेन्टनि नेमबो दङ बेखौ नोंथांमोना नायनानै ला एन्ड एन्सार शीटखौ नोंथांमोना हरगोन जास्ट एग्जाम्पल अजय बर' बिथांमोनदों स्कुल इडुकेसन डिपार्टमेन्टआव मोनदों बेबायदि सिस्टेमाव नोंथांमोनाहाय नायनो हागोन एबा गाव गावनि रल नाम्बारजोंबो नोंथांमोना चेक खालामनो हागोन सो बे 10 पास लेभेल ग्रेड 4 आव साबेसे मोनमारखो जों दानिया नायोब्ला सिरियल नाम्बारखौ नायोब्ला सो नोंथांमोना बेवहाय मोनदों गासै 256 केन्डिडेट्स बेवहाय सेलेक्ट जाबावदों ओके बेनो जाबाय एडिशनल लिस्टआवहाय बेबायदि क्लास 10 पास लेभेलनिमोन एन्ड नेक्स्टआवबो बेबायदि पस्टआ फैबावगोन टेनसन गैया सेप्टेम्बर 10 जानाय लोगो लोगो नोंथांमोना गोबां खोनादों जानांगौ जे सीएमआ बुंदोंमोन 10 सेप्टेम्बरावहाय गोदानै एप्लाइ खालामनो हागोन एन्ड बेनिफ्राय जों एग्जाम्पल नायबावनोसै बेयाव मोनसे सेलेक्ट खालामनानै एन्ड बेयाव स' खालामनाय लोगो लोगो बे जाबाय डिग्री फार्स्ट लेभेलाव अके हमना ला डिग्री फार्स्ट लेभेलाव नोंथांमोना मोनदों 59 स' 59 पोस्ट मोनदों बे ग्रेड 3 हिसाबै एबा एचएस पास हिसाबै स' ग्रेड 3 पोस्टआव स' नोंथांमोना क्लास 3 पोस्टआव बेवहाय माखासे रल नाम्बार्स दङ बेखौ नायना लादो दा बेहाय रल नाम्बार्स दङ नेम गैया अके बे जाबाय नोंथांमोननि माखासे एडिशनल लिस्ट एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव जोङो ग्रेड 4 हिसाबै नायबावगोन जेराव क्लास 8 पास लेभेलनि बेयावबो जों क्लिक खालामबाय एन्ड बेयाव स' क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि लिस्टआबो बेयाव ओंखारजोब्बाय नै स' नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बेनो जाबाय नोंथांमोना क्लास 8 पास लेभेलसिम फरायनायफोराहाय स' बेयाव रल नाम्बार नाम बेनिफ्राय डिपार्टमेन्ट दङ बेखौबो नोंथांमोना नायना लादो दा बेनोमोन आरो लोगोफोर बेनिफ्राय ADRE 2.0 नेक्स्ट लेभेलाव फैगोन 22,000 भेकेन्सि सेप्टेम्बराव स' नोंथांमोना बेनि थाखाय बयबो रेडि जादो आरो जेब्ला अफिसियेल नटिस ओंखारो आं नोंथांमोननि फिन खनसेबो आपडेटखौ लाना फैगोन स' बेनोमोन दिनैनि बिग आपडेट ADRE नि सेकेन्ड लिस्ट एबा एडिशनल लिस्ट